Hello friends, बरायबाय Bodojobinfo YouTube चेनेलाव नोंथांमोननि WCD नि आन्डाराव नोंथांमोना जायफ्रानोखि एप्लाइ खालामनो गोसो दङ साख्रि ओंखारदों लोगोसे जायफ्रा सिगाङाव बेवहाय नोंथांमोना WCD नि आन्डाराव मिशन भातसालायानि स्किमनि आन्डाराव एप्लाइ खालामदोंमोन इन्टारभिउ होदोंमोन फाइनाल रिजाल्टआ नोंथांमोना मोनबाय दा बोरैनो गोनां डिटेल्सखौ होगासिनो दङ दा बेनिफ्राय आरोबाव सेम पस्टआवनो गोदान साख्रि नोंथांमोननि बिनि लास्ट डेटआ 5 जानुवारि नोंथांमोननि बजालि बाक्सा बिसनाथ सराइदेव हजाय माजुलि तामुलपुर साउथ सलमारा कार्बि आंलंआवहाय बे पस्टआ ओंखारदों बेयाव होनायाव नोंथांमोना सिरियल नम्बर 1 निफ्राय 4 सिम नायबानो जाबाय अफिशियेल नटिफिकेशन नायनोबा बेयाव क्लिक खालामनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना बेबायदि PDF फाइल मोनगोन बेनो जाबाय नोंथांमोननि सबसे फिसासिन पस्टआ जाबाय केस वर्काराव नोंथांमोना चेस पास खालामनांगोन सुपारभाइजाराव डिग्री पास खालामनांगोन आरो लोगोसे गुबुन गुबुन दङबा चान्सआ बारा एन्ड बेनिफ्राय काउन्सिलरावहाय नोंथांमोना ग्रेजुवेट खालामबानो जागोन नोंथांमोना हागोन बेनिफ्राय प्रजेक्ट कोअर्डिनेटराव नोंथांमोना PG एबा पोस्ट ग्रेजुवेट नोंथांमोना खालामनो जानांगोन माखासे सेक्टर दङ बे सेक्टरनिफ्राय दङबा नोंथांमोना एलिजिबल जागोन दा बेनि लिंकआ बेयावनो दंखायो नोंथांमोना बे लिंकआव थांनानै नोंथांमोना अनलाइन खालामनांगोन स' नोंथांमोना बेक थांनानै लिंकआव थुनाय लोगो लोगोनो बे लिंक दङ क्लिक हियार टु एप्लाइ थुनाय लोगो लोगोनो जागोन एन्ड बेनिफ्राय सिगाङाव जायफ्रा केस वर्काराव सुपारभाइजाराव एप्लाइ खालामदोंमोन इन्टारभिउ होदोंमोन फाइनाल लिस्ट ओंखारबाय बेयाव नोंथांमोना नायबानो क्लिक खालामबानो डकुमेन्ट्स भेरिफिकेसन थाखाय लिस्ट ओंखारबाय जायफ्रा डकुमेन्ट्स भेरिफिकेसन थाखाय लिस्ट ओंखारबाय नोंथांमोना थांनांसिगोन आरो डेटखौ ओंखारसिगोन मेलावहाय स' नोंथांमोननि मेलाव हरनाय जागोन आरो बेयाव नोंथांमोना थांनानै भेरिफाइड खालामनांगोन दा बे शर्टलिस्ट लिस्टआव नोंथांमोना थुनाय लोगो लोगो डिस्ट्रिक्ट वाइसआव थुबानो जाबाय लिंकआ दङ स' बेयाव नोंथांमोना बेबायदि रिजाल्टआ श' जागोन एन्ड बेनिफ्राय भेरिफिकेसननि डेटखौ होथ'वाखै नोंथांमोननि मेलावहाय हरगोन होनना बुंदों स' नोंथांमोना जायफ्रा सेलेक्ट जादों नोंथांमोना मेल थांगोन एन्ड बेनिफ्राय डेट वाइसआव थांनानै नोंथांमोना डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामहैनांगोन एन्ड बेनिफ्राय कन्ट्रेक्टआ बेसेबां गोबाव मावनो मोनगोन जेबो डिटेल्स गैया लोगोसे सेलारिया बेसेबां जागोन जेब्ला डकुमेन्ट्स भेरिफिकेसन जागोन नोंथांमोना अब्लासो मिथिगोन स' बेयाव फार्स्टआव जेरै हमना ला कामरुप मेट्र'नि दङ नोंथांमोना बेयाव स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय जेरै पस्टआ केस वर्कार दङ सुपारभाइजार दङमोन बेनिफ्राय प्रजेक्ट कोअर्डिनेटर एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि काउन्सिलर दङमोन स' बेयाव जायफ्रा सेलेक्ट जादों नोंथांमोना नायनो हागोन स' बेनिफ्राय नोंथांमोनाहाय लिंकआ दङ डिसक्रिपसनाव डाइरेक्ट फैदो नोंथांमोना डिस्ट्रिक्ट वाइसआव नायदो जास्ट बेयाव मोननैसो एग्जाम्पल लाबोदों बाक्सा स' बाक्सायाव दङबा नोंथांमोना गासै 8 जन सेलेक्ट जादों बेखौ स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय नोंथांमोना स' दानिया फैबाय चिराङाव स' नोंथांमोना जायफ्रा चिरांनि दङ नोंथांमोना बेखौहाय स्क्रिनशट खालामना लादो गासै 8 जन सेलेक्ट जाबाय आरो जायफ्रा नाम्बार दङ नोंथांमोना डकुमेन्ट्स भेरिफिकेसन थांनांगोन आरो लोगो लोगो नोंथांमोननि साख्रि बेनिफ्राय दरंआबो नायदो एन्ड बेनिफ्राय क'क्राझारावबो नायदो नोंथांमोना क'क्राझाराव दङ स' जायफ्रा सेलेक्ट जाबाय नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो दाबाव एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआ उदालगुरि स' नोंथांमोना जायफ्रा उदालगुरियाव दङ नोंथांमोना बेवहाय स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय जायफ्रा उदालगुरिनि दङ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना ला बेयाव होनाय जाबाय स' नोंथांमोना एन्ड गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआव नोंथांमोना नायदो नोंथांमोना PDF फाइलखौ डाउनलड खालामदो लिंकआ दङ डिसक्रिपसनाव अब्लासो नोंथांमोना गासिबो क्लियारखौ जागोन